दिल्लीनि कैलाश कल'नियाव बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ फसंना दोनहैनो हानाय आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोंनि बड'फानि मुङाव गंसे लामानि मुंखौ दोननो हानाया जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बाखनायथाव। बिटिआर सरकारनि नाजानायाव बे खामानिया जानो हादों। जों बयबो बिथांमोनखौ बाखनायो। नाथाय दिनै रनजित डेका मुंनि सासे मानसिया उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोंनि बड'फाखौ टेररिस्ट बुंदों। दिनै जुदि जोंनि बड'फाखौ नोंथांमोना एसेबां अनसायोमोनबोला दिनै बड'फाखौ बिदि लाजि फोनांग्रा जोंनि बर' हारिखौ लाजि फोनांग्रा मानसिखौ नोंथांमोना दाबो मानो एरेस्ट खालामनो हायाखै बा जेबो बुंनो हायाखै। दिनै सरकाराव थानाय मानसिफोरनि खुगानिफ्राय मानो फंसेबो बाथ्रा खोनासंनो मोनदिया। दिपेन बर' सारा बिथाङा मानो गावनि खुगाजोंथ' बुङासैयानोखा फेसबुक पेजावबो मोनसे पस्ट लिरनानै होनो हादिया। एफआइआरथ' होनाय जाबाय, नाथाय बिथाङा एरेस्ट जाबायना। बिथांखौ मानो दाबो एरेस्ट खालामनो हायाखै? बिथाङा सोरनि थाखाय दाहालासै एरेस्ट जायाखै? आरो बिथांखौ जोंनि सरकाराव थानाय मानसिफोरा मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हादिया? मा नोंथांमोननो खालि गाद्दिल' नांगौ? मा नोंथांमोननो खालि पावारल' नांगौ? नोंथांमोननो खालि थाखा फैसाल' नांगौ? फैबाय थादों, बेनि थाखाय नामा नोंथांमोना सिरि सिरि दं? बे एक्सुवेलि जोंनि बर'नि थाखाय जोबोद दुखुनांथाव।